मानिफ्राय आरो बेसेबां रांनिसो? गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों। दिनै मानाव गिदिर बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नाजानायाव दुलाराय बाथौ गौथुमा दौरिफोरनो थाखाय राङारि अनसुंथाइ होनांगौनि थाखाय जों आर'जलाइ गथायदोंमोन आरो बेबायदि लेखायै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आसारि बिथांमोननिसिम 10 रोजायै राङारि अनसुंथाइ मोननो हादों आरो बिनि चेकआ क्लियार जाबाय आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों रानना होनाय जादों आरो गिबियै दिनै तामुलपुर जिल्लानि गरायस्वर बियाबाव बिनि राननाय हाबाफारिखौ जागायदों। मानो होनोब्ला बिटिआरनि जिखिनि दौरिफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय 514 बे नैथि खोलोब, सेथि खोलोबाव 210 मोन, बे आरो थामथि खोलोबावबो बिनि प्रसेसा सोलिगासिनो दङ आरो बेनिखायनो जोङो बे सुजुगावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मानाव गेदेर बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावदों। मानो होनबा जोङो बेबायदि मालाबाबो मोनफेरनो हायाखैमोन आरो बेयो जोंनि थाखाय मोजां हाबाफारि आरो बेजोंनो मोनसे हाबाफारि लादेरबावदों बिटिआर गभर्नमेन्टआ जे आलारि सोरां आरो बेखौ अकल बाथौ धोरोमनि थाखायल' नङा, नाथाय जों बाथौ धोरोमारि बायदियै बिथिङावबो जोङो बेखौ थोंजोङै जोङो 2 लाख राङारि अनसुंथाइ गोबां थानसालियाव बेखौ मोननो हादों। मानो होनोब्ला बे 2 लाख राङारि अनसुंथाइया बे आलारि सोरांनि गेजेरजों बेखौ मोननो हानाय जादों। मानो होनबा बेवहाय थोंजोङै चेक होनाय जायो, बेवहाय गोबां खरसानिबो गोनांथि गैया। बहाबा बेयो जाबाय कमिटिनि बाथ्रा, जेराव बाहायो थानसालियाव बाहायो ना गेट लुनायाव बाहायो बेखौ बे बिटिआर गभर्नमेन्टनि मोजां हाबाफारि मावफुंनायनि थाखाय जोङो साबायखर बावदों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आरो बिनि चेक राननाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। साननैसोनि गेजेरावनो जोङो बेखौ फोजोबनो हागोन। बेयो बिटिआरनि सिङाव थानाय जेखिनि दौरि आसारिफोर दङ बिथांमोननो होदों आरो सेन्ट्रेल दौरि बिथांमोनखौबो जों एखे लोगोयैनो लाबोनो हादों। जोङो बेजों गासै 724 जोङो सेकेन्ड खोलोब, फार्स्ट खोलोब बेखौ जों मोननो हादों आरो बेखौ जोङो मोननो हानायनि थाखाय जोङो दिनै दौरि आसारि बिथांमोना एसेब्लाबो गावनि ड्रेसजों लोगोसे बहाबा थांनाय फैनायनि थाखाय एसे राङारि अनसुंथाइ मोननाय सुबिदा जादों आरो। बे चेकआ बिटिआर सरकारनिफ्राय फैनाय दुलाराय बाथौ नोंथाङा फोरमायनो हागोन? खुलुमबाय। दिनैनि बे गोथार फुंबिलिखौ थांखिनानै जोंनि सेन्ट्रेल गौथुमनि बानजायनायजों आरो बियाब आफादनि हेफाजाबजों जिहेतु बिटिआर सरकारनिफ्राय मोननो हानाय दौरि दौसि गोथारि बिथांमोननो 10 रोजायै जितु अनसुंथाइ बावनाय चेक राननाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोंनि सेन्ट्रेल गौथुमनि मानाव गेदेर आफादगिरि नेहाथारजों फैनानै सामलायफैदों। बे हाबाफारियाव आंखौबो आलासि महरै लिंहरनाय लेखा आं बेयाव नुजाफैनो हादों आरो बेयाव आङो मिथिना मोनबाय जोंनि गासै बाथौ महासभानि आन्दाराव थानाय गोथारि दौरि दौसि आफामोननो 514टा जितु अनसुंथाइ चेक बेखौ दिनै रानबाय। बे हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव हाबाफारि, जिहेतु बिटिआर सरकारनिफ्रायनो बे अनसुंथाइखौ होनाय जादों। धोरोमारि बिथिंखौ नायनानै बिथांमोनाबो जिहेतु गोथारि दौरि दौसिफ्रा खामानि मावदों हारिनि थाखाय, धोरोमनि थाखाय, बे हिसाबै बिथांमोननोबो मोनसे अनसुंथाइ बावनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो दुलाराय बाथौ महासभाया जोनोम जानायनिफ्राय जितु बाथौ धोरोमखौ बिश्वनि दरबाराव सिनायथि होनो थाखाय खामानि मावदों। बे लेखायै थांनाय बोसोराव जितु तेजपुरनि तेलामारायाव जितु बाथौ धोरोमनि मोनसे कनफारेन्स जादोंमोन, गौमा आर'ज। बे गौमा आर'जआव जोंनि हम मिनिस्टार अमित शाह बिथाङाबो, भारत सरकारनि अमित शाह बिथाङाबो फैदोंमोन। बेवहाय फैनाय समाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा 1,000 थानसालियाव 5 लाखै रां अनसुंथाइ होगोन होनना बुंदोंमोन। थिग बेबायदिनो जोङो दिनै बेखौबो जों मोननो हाबाय आरो बेनि बागैबो जिहेतु बिटिआर सरकारनिफ्राय जिहेतु मोजां मोनसे आसनि आलारि सोरां बिथांखि
एकालीन जितु बेयाव कुनु माने मावनाय मावै जेबो बाथ्रा गैया जेराव बाहायनो गोसो बिथांमोना बाहायनो हायो बेयो बिराद मोजां मोनसे डिमान्ड जादों बे आलारि सोरां बिथांखि आसनिया दा बेनि थाखायनो आङो मानाव गेदेर बिटिआर सरकारनि चिफ प्रमद बर' सारखौ आंनि समाजनिफ्राय बिथांखौ आङो बरायदों आरो साबायखर बावदों आरो बे हिसाबै गोबां जाथि जनगोष्ठीनि जि धोरोम बे धोरोमनि थानसालिफ्रावबो जोङो होनो मोनदों आंनियाव 34टा जाबाय एबाराव आरो फैबावगोन 12टा चेक फैबावगोन मन्दिराव थानसालिफोराव आरो 7टायै इस्लामी धोरोमनि मस्जिदावबो माने 7टायै दङ नैबे गरेस्वराव दा बेनिखायनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनि बागै जिखिनि खामानि जोंनि गरेस्वराव थांनाय कनफारेन्सआव दारकुसियाव जानाय कनफारेन्सआव माने आसामनि मानाव गेदेर डक्टर हेमेन्त बिश्वकर्मानि माने घोषणा खालामनाय जिहेतु 5 कौटिनि जोंनि बे गरेस्वरनि दमपायाव बाथौ थानसालि लुफुंनायनि मोनसे बिथांखि लादों बे बाख्नायथाव मोनसे हाबाफारि बे हिसाबैनो बे नाजानाया बाथौ महासभानि सेन्ट्रेल गौथुमनि नाजानायजों जाफुंसारनाय आं बेनिखायनो बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय नोंथांमोना मोननो हानानै मा बुंनो सानो जों बे दौरि आफादनो बा दौरि आफाद बिथांमोनहा जाबादि जोंनि बिटिआर सरकारा अनसुंथाइ हिसाबैहा बा दौरिफोरनि मावनाय दांनायखौ एसे सुंथानो बा बायदिसिनानि गावसोरनि गाननाय जोमनाय बा बायदिसिना बहाबा मिटिं दावथिङाव थांनो थाखाय एसे थाखा फैसा नांगौ जानायलाय आरो बेफोरनि थाखाय माबा मोनसे सहाय होनो हागोन मा साननानै जाहाथे बिटिआर सरकारा जोंनो जाबादि अनसुंथाइ होदों बे अनसुंथाइ होनायखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे अनसुंथाइनि गेजेरजोंनो जों हारिनि एबा धोरोमनि जोंनि हारि बाथौ धोरोमनि जा खामानि मावनांगौ बे खामानि मावनायखौ जों अरायसम जौगालांहोगोन होननानै जों सानदों आरो बेनि गेजेरजोंनो जों दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौ जों बाख्नायनो नांगोन मानो होनोब्ला बिथांमोना नाजानायाव आरो बिथांमोननि जा थिननायावनो जों गासैबो बिथांमोननि सिङाव थानानै आरो बिथांमोननि बोसोन मथे जों थांनानै दिनै बेखिना लामासिम जों आवगायलांनो हादों आरो बेखिना सुबिदाखौ जों मोननो हादों बेनि थाखाय जों जोंनि दुलाराय बाथौ गौथुमखौबो जों जोंनि दौरि आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो जोंनि बे ओनसोलनि 30 नं गरेस्वर समष्टिनि जा MCLA बिथां पबित्र कुमार बर' बिथाङाबो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि दौरि दौसि बा जोंनि बिबानगिरि बिथांमोनखौ सहाय खालामनायजों लोगोसे जोंनि थानसालि लुनाय बायदिसिना लुनायाव हेफाजाब होनायनि थाखाय आरो बिथांनि हेफाजाबनि गेजेराव जों बेखिना महरखौ जों मोननो हादों बे महर मोननो हानायनि थाखाय बिथां जोंनि 30 नं गरेस्वर समष्टिनि बिथां MCLA पबित्र कुमार बर' बिथांनिसिमबो जोंनि दौरि आफादनिफ्राय जानानै जों रोजा रोजा साबायखर बावहरनायजों लोगोसे दिनैनि बे जोंनि जा जोंनि बिटिआर सरकारनि बिथां चिफ प्रमद बर' बिथांनिसिमबो जोंनि रोजा रोजा साबायखर बावनानै जों जोबोद गोजोननाय मोनबाय खुलुमनाय थाबाय आरो गोजोन्थों।